भगवान इसोर दं माने नोंथांमोनखौ आं रोजा रोजा गोसो गोरबोयै साबायखर होयो आरो बबे रावजों आं हले डाइरेक्ट बुंखायो इसोरा निस्सय सानसेब्लाबो बिनि सायाव साजा होखागोन मानो खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंसोरनि गेजेराव मोनसे गोदान आपडेट लाना फैलायबाय आङो एन्टी ब्रह्म ब्रादारा गोमाना थानाय फिसाजोखौ मोनफिनबाय आरो जोबोर खुसिनि बाथ्रा नङा होमबा गावनि नाजानायाव मानसिफोरनि हेफाजाबाव आदाया मोनफिननो हाबाय मानसिफोरा जोबोर खहाय खालामदों आरो आदाखौ गोबावानो जाबायमोन नागिरबाय थानाय दा मोनबाय आरो नाजानाय थाबासो जाफुंसारो नङा होमबा दिनै मोननाय नंला ओरै होननानै जुदि ज्राब माने गारना दोनोबा बहा मोनगोन नङा होमबा देरखानाव लावखानाय फिसाजो बेफोरबायदि खैफोदाव गोलैबा गासिबो बिमा बिफाया माने दुखु जाखागोन नङा होमबा दा जोंनि फिसाफोरा गथ'फोरा स्कुल हक थांबा बहाबो गेलेनो थांबा गोबाव मोना जाबा जोंनो बेसे सिन्था खालामबाय थायो नङा होमबा लोगोफोर मानो दाबो मोनफैयाखै एसेबां मोनालायबाय एसेबां टाइम जाबाय मानो सफैयाखै होननानै लामा नायबाय थायोना जोंनो नङा होमबा गासैबो बिमा बिफायानो बिदिनो जाखायो आरो नङा होमबा आरो बिनि फिसाजोआथ' गोबावानो जाबायमोन बेफोरबायदि माने गोमाना थानाया दिनै नागिरै नागिरै गावनि फिसाजोखौ मोनबाय आरो आदाया गावनि भिडिअनि गेजेरजों मा फोरमायखो नोंसोरबो आंजों लोगोसे नायदो होमबा लोगोफोर गोमाना दंमोन दा नोंथांमोनहा जोंनि फिसाजो गोमानायनि मेन गुबै जाहोनफोरखौ मिथियाखै मा जादों मा जायाखै खालि जोंनि मेगनाव मोदै बा जोंनि दुखु दाहा जों बिमा बिफानि बेखौल' नुदों आरो जोंजों नङा लोगोसे जों गिबियावनो आङो बे बाथ्रा बुंनायनि सिगां आं गासैबो जोंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि लोगोसे आंनि नयन ब्रह्म फेसबुकखौ नायगिरि गासैबो जोंनि फेसबुक फेमिलि आरो लोगोसे इउटुबार फेमिलि लोगोसे इउटुबार नोंथांमोन बा फेसबुक क्रिएटर नोंथांमोनहा जोंनि बेफोरबायदि दुखु दाहायाव बा जोंनि न'खरनि बेफोरबायदि प्रब्लेमाव आंनि फिसा गोमानायाव बा बेजों सासे लोगो दंबावो दा बेखौ जों मोनबोथ'नो हायाखै गाबोन लायनोसै बेखौ मानो होनबा डकुमेन्ट्सनि गोबां भेजाल जादों बेखायनो मोनबोआखै दा बेनो जोंनि गुबै बाथ्राया दिनै जोङो नोंथांमोननो क्लियारिफिकेसन होनो सानदों जोंनि फिसाया मानि खारनाव खारामोन ना बले गावसोर खारामोन ना बले माबा मोनसे गोसो जानानै बहाबा बेरायनानै फैयामोन ना बले बेफोरबायदिनो फैलाबायनायाव बोरैबा गोदाव सोराव जानानै बहा थाखो बहा माखो बेफोरनि थाखाय जों गोबां सिन्था जादोंमोन नङा होमबा दा बिनि फारसेनो आङो फिसानाव फारसेनिफ्राय फारि फारि सोंनि आंबो दासिमबो सोंनानै लायाखै मोननाय जायगानिफ्रायनो लाबोनानै दा मोनासो आराम सोंनोसै मानोसै होननानै जोङो न'सिम फैदों दा जोंनि बे प्रब्लेमाव नोंथांमोनहा जोंनि इउटुबार लोगो नोंथांमोन बा आंनिनो बिदा फंबाय इउटुबार नोंथांमोन बा फेसबुक क्रिएटर नोंथांमोन आंगोनि जानानै नोंथांमोना जोंनि दुखुआव दुखु जाफानानै जोंनि टेनसनाव नोंथांमोनाबो टेनसन जानानै जों बिमा बिफा बा जोंनि न'खरनिफ्राय नोंथांमोना गोबांसिन टेनसन जादों जोंनि बर' समाजनि हिन्जावसा उन्दै उन्दै बिनानावमोनहा बा फिसाफ्रा मारैहाय बेफोरबायदि जाबाय थानो मोनखो होननानै नोंथांमोना गोबां दुखु जारला सिन्था खालामदों जों बिमा बिफानिफ्राय बांसिन बिनि थाखाय जोङो रोजा रोजा नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आखाइ खबजोबै खुलुमबोनाय थाबाय स' जों आसा खालामो नोंथांमोनहा जोंखौल' नङा बा जोंनि फिसा गोमानायाव जोंखौल' मदद होदों बे नङा गुबुनखौबाबो नोंथांमोना बर' हिसाबै बेबायदिनो अननायनि गेजेरजों बयखौबो सापर्ट होलां आंबो हानायमानिखौ सापर्ट होलांबाय थागोन मोनसे समनिफ्रायनो आङो गुबुननि फिसाफोर गोमानाय मानाय होसावरि नागिरबायनानै लायनानै फैबाय आरो भिडिअबो होबाय थिग दिनै फैनानै आंनि फालायाव बे फालाया गोलैफैदोंमोन आंनि फिसाया गोमानायाव दिनै नोंथांमोना मदद होदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर फिन खेबसे बुंबावो दा गुबै बाथ्राया बेनो जे माब्रैहाय आंनि फिसाया खारा नङा होमबा जों बेखौ बयबो मिथिनो लुबैना दं दा आं फिसानावनो सोंनि मामा नोंसोरो मा गोसो जानानै सानैजों न'निफ्राय ओंखारबोआमोन बहा थांनो होननानै ओंखारबोनायमोन आरो जों खोनानो मोननाय बायदिबा नोंसोरो आलाइसि बर' नोंनि लोगोआ बेखौ न'आव दोनलांदोंमोन ओमफ्राय नोंसोरो दा गुवाहाटिथिं मारै मोनफैगोन मामा नोंसोर बेखौ गासै नायगिरिफोरनिसिम फोरमायहर आखाइ खबजोबनानै खुलुमबाय खुलुमबाय जोङो माने आलासिखौ दोनलांनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय बेयावहाय समायना होननाय बिमाया आंखौ सानफ्रामबो होनबाय थायो नोंखौ नोंसिनि बाबाया फाननो लांदोंमोन होननानै आंखौ सानफ्रामबो बिदि होनबाय थायो आं दुखु मोनो ना बिदि होनजाबाय थाबा ओंखायनो आङो आलासियाबो लिंखानायजों आं फैदों आरो आलासियाबो लिंखादोंमोन समायना नोंनिया अबेनि रुफै गामिनि समायना बुङो ना बिमाया बुङो लोगो मोनबानो होनबाय थायो आंखौ आच्छा बहा फाननो लांदोंमोन होनना बुङो बङाइगाव ओमफ्राय नोंसोर दा बेखौ दुखु मोननानै नोंबो फैफाबाय आलासिजों फैनानै नोंसोरो बहा थांनो होननानै फैयामोन आं माने नोंनाव बे खोथाखौ नंगौ नङा होननानै सोंनो होननानै फैदोंमोन आरो बङाइगावआव थांनायखौथ' नोंबो मिथिगौ मिथिया
मिथियो होमबा मिथिनानै नों बै मानसिनावनो मानो उल्था फाल्था सोंनो रोंदिया नोंखौथ' आं फरायनानैसो लांदोंमोन बेयावबो नङा नंगौ होमबा नों थानो सुखुवाखै होननायखाय लाबोफिनबाय आं नोंखौ नङा होमबा बेवलाय आरो मानो फाननो लांदों जाखो दा मेन बाथ्राया नुदोंना गुबुननि बिमा फिसा न'खर संसार आलो गोजोन जानायखौ गुबुना मेगन साग्रा दङ रायजो राजाफोर दै दा फिसाया जि बाथ्राखौ खोनादों बेखौ आङो नै फिसानिनो समाय बा फिसानिनो खर' दांनानै आङो लोगोसे बिमानिनो खर' दांनानै आं समाय लादों आं बेबायदि माब्लाबाबो सानाखै गोरोन्थियावबो बे बाथ्राया मालाबाबो जानो हाया बे रं एन्सार बा रं कुइसन बिथांमोनहा मा साननानै जे जोंनि न'खराव बेफोरबायदि अर सुदों जों बेखौ बुजिया नाथाय दिनै जोङो न'खराव गैया होननानै हालाय हाफाय जों गुबुन जायगायाव थानानैबाबो जों फिसाफोरनि थाखाय माबा मोनसे खालामलांनो हागोन नामा साननानै जों गुबुन जायगायाव थायो खस्थ' खालामो दिनै बेराफारसे आं बेमार जानानै दं नोंगौ आं खामानि दामानि मावा बा मावनो हाया बेनि खारनावनो आं दिनै बेमारनि थाखायनो आं खामानि दामानि मावनो हाया बे हिसाबै आं दिनै मोनसे फिसा इउटुब चेनेल खुलिनायनि गेजेरजों इउटुबजोंनो माबा मोनसे जालांगोन नामा होननानै आं इउटुब चेनेल खुलिनानै आं सालायबोगासिनो दङ आरो लोगोसे फेसबुकआवबो नाजागासिनो दङ दा बिनि गेजेराव जोंनि न'खराव माबायदि अर सुना होदों नङाना दिनै फिसानि खुगानिफ्रायबो खोनाफिनबाय फिसाखौ आङो बङाइगावआव मोनसे समाव बेफोरबायदिनो जोंनि न'खरावथ' गैखाया नालाय आं फरायहोनो होननानै लांदोंमोन जेब्ला आं बङाइगावआव सिकिउरिटि जब मावदोंमोन बे समाव आं फिसाखौ आंजोंनो फरायहोनो होननानै लांदोंमोन दा बेवहाय फिसाया थानो सुखुवा मानो सुखुवा होनना बुंनायखाय आङो लाबोफिनदों खुद गावनि खुगानिफ्रायनो मिथिना मोनबाय नंगौना नङा मामा नंगौ औ नंगौ गोसोआव थाखानाय जोंहा फिसालाजों समानफ्रामखा बिनिफ्राय एसे देरसिनसोबावमोन खोमा बे समावनो आं लांदों लांनानै फिसाया फरायनो बेयाव थायाबाबा आं न'आव थांफिनसै होनबाय आं लाबोफिनबाय न'आव दिनै फैनानै आंनि फिसाया 13-14 बोसोर जाफैनाय समाव बेबायदि अर सुना होदों बिथांमोनहा मा साननानै बिदि सुना होदों बिनि भाबा निस्सय बारग'आ इसोरा दङ इसोर गैया होननानै रावबो संसाराव बुंनो हाया इसोरा दङ बिथांमोनखौ बिनि फाबखौ इसोरा होखागोन बिनि साजाखौ इसोरा होखागोन दा नायगिरि भिउवार्स नोंथांमोना सेलेक्सन खालाम थारैनो दिनै फिसाया मा बाथ्रा बुंदों आरो बिनि एन्सारा फिसानावनो दंखायो फिसायानो होफिनखाबाय नङा होमबा आं फरायहोनो होननानै लांदोंमोन फिसाया फरायनो सुखुवा माया होननायखाय आं लाबोफिनदों नङा होमबा दा नोंसोरो गुवाहाटियाव पल्टन बाजाराव जे ओंखारफैदोंमोन गुवाहाटि स्टेसनाव बेवहाय नोंसोर सानबेसे थाखो बेवहाय जोङो माने 2 थारिख खालि फैदोंमोन नालाय 2 थारिख खालिनो जोङो आंथ' लामाखौ सिनायला ट्रेनजों फैफेराखै बेयाव आं बेखौ आलासिखौ होनबाय आरो सार सासे लोगो मोन्दोंमोन नालाय पुलिसखौ ओमफ्राय बियो होनबाय आरो जोङो लामाखौ आन्दायबाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय जोंखौ दोनलांनो हागोन नामा होनदोंमोन बियो ओमफ्राय जोंखौ थानायाव लानानै थांदों आरो थानायाव लांनानै मानो फैदोंमोन मानो मादोंमोन होननानै जोंखौ सोंनाय जादों बिसोरो ओमफ्राय जों बिदि खोन्थानानै ओमफ्राय दसे थानानै जोंखौ माने मेडिकेलावबो लांदों चेकआप खालामनो मेडिकेलाव चेकआप लांखांनानै ओमफ्राय जोंखौ बे CWCआव लानानै फैदों आरो बिदिनो बिमा बिफानि नाम आरि मासां बोसोर बेफोरखौ सोंदों ओमफ्राय सोंनानै जोंखौ माने बेयाव हस्टेलाव दोनहैदों आरो हस्टेल माने आश्रम दै रायजोफोर हस्टेल बायदियानो आश्रम बेयावबो माने गार्जेनफोर ओंखारफैथाराबा फोरोंनाय मानाय गासिबो सुबिदा दंजोबो आरो दा बेखौनो बुंनो सानो बे आश्रमनिफ्राय जोंहा सासे आब' बिथांजोआ खबर हरदों गोबांनो नाजानानै बे आब'निसिम आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावहरो जाहाथे बेफोरबायदिनो गोदाव सोराव जानाय गथ'फोरखौ लाखिना दोननानै जाहाथे न'खर गार्जेननिसिम खबर बा खौरां दैथायहरनायनि गेजेरजों जेन न'खरनि गार्जेनफ्रा लांफैफिननो हायो बेनो बे आब'मोननिसिम रोजा रोजा गोसो गोरबै साबायखर बावहरो दा दिनै नोंसोरो बेयाव गोबां सान थाबाय नोंसोर बिमा बिफाखौ आबै आबौखौ जोंखौ गोसोखांदों ना गोसोखांगोन ना गोसोखांदों ओमफ्राय नोंसोरो बै सार मेडाममोननि सायाव बुङोना बुङामोन एसेखौ लोगोखौनो मोना मालाबा मोनो ओमफ्राय नोंसोर सोङोना सोङामोन जोंखौ न'आव माला हरगोन होननानै सोंबाबो एसे फन खालामनो होननानै बुङो आङो ओमफ्राय एसेथ' फन खालामनो होआ दा ओमफ्राय नोंसोरो सानैजों माने जेरावबो गिदिंबाय थानो मोनासै आरो बेयावनो पुलिसफ्रा मोननानै लांखाबाय दा बिसोरखौ हमनाया जिआरपि होनना बुङो गाइसमोन माने गभार्नमेन्ट रेलवे पुलिस होनो नामाथाय फुल फर्माव दा आंबो मोजां बारा मिथिया बिथांमोना हमनानै माने बे आश्रमसिम दैथायहरदों दा मोजाङै मोजां सेफटियाव थादों गथ'फ्रा माबाफोर प्रब्लेम मोन्दों नामा नोंसोर बे आश्रमाव गाननाय जोमनाय दुगैनाय जानाय लोंनाय सब होजोबखायो बिसोरनो साबोन ब्रास कलगेट ड्रेस बेफोरखौ होजोबखायो ना ओमफ्राय दा नोंसोर सानैजोंथ' फैया नङा जमा फैबाय दिनै फैनानै नाथाय गनाय समाव नोंसोरो बेलेग गबाय नोंसोरनि गोसोआव माबायदि मोन्दों दुखु मोन्दों जमायै फैनानै ओमफ्राय
जिथुनाखि नोंसोरो आरो हजों न'निफ्राय माखौबाफोर गिनानै खारदों नामा? खाराखै नोंसोरखौ सोरबाफोर माबा होनदोंमोन नामा? जेबो होनाखै जोंखौ। दा आरो मा नोङो नेक्स्ट टाइम आरो मालाबा बेफोरबायदि खालामनांगौ नामा फिसा? खालामा खालामबावोबा नोंनि थाखाय जों बेसेबां गोदाव सोराव जादों नोंखौ लानानै जोङो बेसेबां मालायनाव थाखा फैसा दाहार लानानै जों नागिरबायनो गोनां जादों जाया लोङा आं नोंखौ हर सान नागिरबाय थानो गोनां जादों बिमा बिफानि अननायखौ नोंसोर मानो बुजिया फिसाफोर रावखौबो बे दुनियाव माने फोथायजाथावला आरो नङा होमबा लोगोफोर माने निजेनि हारि हक गुबुन हारि हक दिनै नै खामानि फैदो एसें सें मानसि नांगौ बेयाव जब ओंखारदो बिदि होननानै मानसि माने बुथुमना लांनोसै बिखिजा गोजान जायगायाव लांनोसै मा खालामदो मा मादो बिमा बिफायाथ' मिथिला इखिजा मालायनि न'आवसो खामानि मावनो होदो ना गुबुनाव फानहैदो पात्ता मोनला नङा होमबा दिनै फैसायानो बुहुत मानसिखौ माबा बि खालामो आरो नङा होमबा दिनै फैसाखौ नांगौ मानसिनो जुरुरत मानो नाङा बिनिख्रुइ अफार जुदि लुप जानानै माबायोबा जोंनि खैफोदाव गोलैयो आरो नङा होमबा ओमफ्राय दिनै निजेनि उदै थाइसेखौ फिसिनो थाखाय मानसिनोथ' फैसाखौ नांखानानै दिनै सबबाबो खामानि नागिरखायो दिनै गावनि गाननाय जोमनायनि थाखाय निजेनि न'खरखौ फिसिनो थाखाय जानो लोंनो थाखाय न'आव फैसा नङाबा बे दुनियाव जेबोआनो गैया दिनै बुहुत माबानि आंखाल मानसिफोरनो हथादै साख्रिखौबो मोननो थाङा बिनि थाखायनो माने खामानि नागिरबाय थाखायो मानसिफोरा दिनै खामानि होगोन होननानै खुसि खुसि न'खरनिफ्राय लांनोसै बेखौजा मा खालामहैयो रावखौबो फोथायजाथावा नङा होमबा बिदिनो जागासिनो दं फेसबुक इउटुबाव देखायगासिनो दं दिनै सोरखौबा हिन्जावसाफोरखौनो खामानि होगोन होननानै लाना थांदोंमोन बिखिजा मा खालामहैदों पात्ता मोना बिखौ सोर मा फोथायजाथाव नङा होमबा दिनै फोथायनानै थाङो जोङो भरसा खालामो निजेनि हारि होननानै निजेनि हारिनियाबो बेफोरबायदि खालामोबा गुबुन हारिखौ मा फोथायजाथाव नङा होमबा मा जागोन आरो बे जुगाबो पागल जालांजोब्बाय माथो बुंबाय थानो आरो लोगोफोर मानसिफोरखौथ' जोङो मा बुजायनो नङा होमबा गावबा गावनो बुजिनो हानाय दिमाग दङ नङा होमबा बेफोरबायदि गोरोन्थि लामायाव थांनाया मोजां नङा आरो ना गावबा गावनो बुजिना लानांगौ होमबा लोगोफोर नायलांलायदो जोबजासिम नायना होनायनि थाखाय गासैखौबो थेंक इउ स' माच गोदान भिडिअ लोगो मोनलायगोन होनबा बाय बाय